दिनै चिरां जिल्लानि बाथौ अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां लिडार आरो कर्मिफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै इउपिपिएलआनो जा बा सोरबा कंग्रेस मथथे बिटिसि ओनसोलाव माने इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मि लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं। बियो दिनैनिल' खोथा नङा, आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि, इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा मथथे बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ इउपिपिएलनि कर्मि आरो बिजेपिनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों। आरो गाव दिनै सेरेमनिलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबादिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि, बेहाबो गोबां मावथिफोर दङ, बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों मथथे। आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मिफोर हाबदों। बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृषक मुक्ति संग्रामनि दं, आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बिनिबो दङ। मथथे बियो जाहैबाय इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बिजेपिफ्राबो सैज्य खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे इउपिपिएल बा लाब गैया, सरकार सालायनो हाया। बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों, बेखौ जों नुबाय। दिनै गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन। बेहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन। बेवहायबो बेखिनि खोथा। एक्स एनडिएफबि माने बिथांमोनहा इउपिपिएल खालामोमोन। एक्स एनडिएफबि मानसि बिथांमोनहा सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार, बिथांमोनहा इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र' जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा, बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां, देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र' खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ, बेफोरबादि माखासे बिथांमोनहा बुंदों। जों सरकार फैयोब्ला आं नाजागोन, आरो जोंहा साहस दं। जेलावनो था बा केसानो जा, बेखौ उइद्र' खालामनो हायो। सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा। सार, नुनो मोनदों बिजेपिआ मोनसे शक्तिशाली दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो, नाथाय बिथांमोननि खुरुमा दिनै मानो हाबफैनो गोनां जादों? नङा, आं बुंदों बिजेपिआ मानो बिपिएफआव हाबखो, बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरकार सालायनो रोङाखै। इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदा मोनाखै। गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो, जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। लकसभा निर्बाचननि थाखाय माबायदि साखाफारा जागोन? लकसभाया मे मासाव जागोन। बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै, बेनो दाबो दं एखे। आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां, जों देरहागोन। थेंक इउ सार।